Norok tini oro tamni bagay phalimani. Belena hambai jini media person जों दिनै करबुक पलिटिकल डिस्ट्रिक्ट एवं करबुक ब्लक नि आन्डरते जों फायै दिनै सुगनासुर एडि भिलेज एवं बजेन्द्रपारा फाइसा फायखा जोंनि तिप्रामथाबा एवं बबाग्रानि आइडियोलॉजी जों फाइसा फायखा जागाव जोंनि प्रेसिडेन्ट लगै दङ हिर'नि तिप्रा इनके जों नाय माने थानसानि मारिनो जों थानसानि मारिनो आगाव इतलांनाय इनके जों ताम थांनाय जों तिप्रा साना जों आगे मोथांना नांनाय इनके जोंनि बिभिन्न एडिसि एरियायाव बिभिन्न जागाव जोंनि तिप्रा साराव गरि रक दङ हानि बागै जों बबाग्रानि जे थानसानि मारिबाय जों बरना चुवासु खायनो बागै फाइसा फायखा जागाव जों सुगनासुरि सिलासुरि आरडि ब्लक आन्डरते सुगनासुरि एडिसि भिलेज नि बजेन्द्र नगर पारावा जों फाइसा फायखा दिनै अल पारानि लुकुरावनो जों चुवासु फायखा जों जेसे फारितै थानसानि मारितै जों जेसे चाबुक सुबक्तै बरना जों दिनै चुबागै देखा Norok tini tam no chubaka. जों बरन दिनै चुबाखा जरा बुरि दंनाय जों बुरि दङ ताम हिन चादर देखा इनके जरा सराय दंनाय सुट देखा इनके स्वेटर देखा सराय दंना जों टोटल दिनै अरा 56 फेमिलि न जों सराय दंना ता टोटल 56 नि जन जों दिनै अरा डिस्ट्रिब्यूट खाइ रेखा जों ड्रेस रक माथि खायै जों बरनरि रेखा जों नेक्स्ट टाइम तेवायनो जागा बथाङै नाय जों वान सिस्टम तेबो जों सारा नायो जों सारा तेबो गोबां बराव दिथि चुबाना तंखां के जों तिप्रा सारानो दिथि क्रि दंना दिथि हामजागा दिथि चुबाना तंखां के नराव चुबागि दिथि आं बरनो बेबो मेसेज होनाय Norok tadi saya sengaja nemu cunggu. Norok mohai klai je kami kasawo je lukurong coba jukai tongmani. Mohai ke je bag jaga tongmani cunggu. Salbusuk rok kakana. जों अलरेडि जोंनि करबुक सब डिभिजन आन्डरते टोटल 30 टा बिसि दङ 30 टा बिसिनि बिसिङाव तते गासे खबजागो ताबक जोंनि माग्रुम भिलेज इनके 31 बिसि अंगो इनके 31 नि बिसिंति जों all बिसियो जों थांना हिनि वानसि दङ जों आबारता ताबक 3 टा बिसिया जों कभार खायखा इनके जोंनिबो किसा प्रग्राम दङनि बागै जों किसा मियाफोरबो जोंनि नुखानांगो तमहिन अमरपुर एरियायाव जों किसा प्रग्राम थांखा इनके तिनिबो जों अजागा प्रग्राम चिनि अपडेट देलि माने दङ जों काहामनि बागै खायो जों जनसाधारणनि बागै जों नखरजा बबाग्रान जे थानसा इमं बाय अखरजा जों जनसाधारण जों तिप्रा सारा क्रिरंना जों चुवासु खाना हिनि अखरजा अ थानसानि मारिनो जों गोप्लाय खायनानि बागै जों तिन तिप्रा सारानो क्रिरंना जों चुवासु खायनाय kami ni mo. बजेन्द्र पारा Anin sini mo. आंनि सिनेमा के आं सेन्ट्रलनि वाइटिएफ नि मेम्बार एवं डिस्ट्रिक्ट करबुक पलिटिकल डिस्ट्रिक्टनि वार्किं प्रेसिडेन्ट वाइटिएफ